Hello guys, Angni BR YouTube channel बयखौबो बरायनाय थाबाय। नै दिनै आङो ब्लग भिडिअ मोनसे लाबोनो सानदों नोंथांमोननि गेजेराव। आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। आंनि भिडिअआ माबाफोर गोरोन्थि जाफ्लांबायोबा आं नोंसिनाव निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर। नै जोंना बिथाङा खानाय एसेल'खौनो माबायदि खालामदों। बोनानै होनांगौ नामा नोंनोलाय? बोनांगौमोन दुर्गा फुजा थांगौबाय, लोक्षि फुजा थांगौबाय, कालि फुजा थांगौबाय। गैया बोनो होननानै बोनो मोना। जाबेरखौनो लानांगौ दानाबा। सासेनो खानाय बोनानै होनो नागिरदों आं नै लोगोफोर। नै मेसिनाबो दंखायो आरो ओंखायनो आं दा खानाय बोनानै होनो नागिरदों लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था आंनि भिडिअखौ आं बेबायदिनो देखायलांबाय थागोन नोंसोरनो। नायलांबाय था लोगोफोर। खानबाय नै लोगोफोर बियो। बेखौ बोगोरसिन आरो एसे लानानै। मुलिबो गैया दे लोगोफोर ओरैनो साइनिं बोनाय आरो खालामनाय। बोफोरखायाखै अबसे आं खानायखौनो ओरैनोसो बोनाय लादों नै। मुलि गैयाबो जेबो गैया। बोबाय नै। ओरैनो सानसेनि थाखायल'। स्रेम स्रेम होनजोबलायबाय। दखाना माखोलै स्रेम स्रेम होनलायो। मा स्रेम स्रेम होनदों? स्रेम स्रेम होनदों। खाथबबाय थानायालाय मा जानो होबाबो दानो ओंख्रि जाफिनो।
खानाय बोनाया टाइम लायो लोगोफोर बहुत गोबाव लासैसो दोंफा बोनाय जायो नालाय ओंखायनो बहुत टाइम लायो आरो नै लोगोफोर आं खानायखौ बोखांबाय नै बेखौनो खानाय बोदोंमोन आं बोखांबाय लोगोफोर माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरदो नै खानायखौ माबायदि नुयो